थानांगौ आं सिबबो जाया एमपिबो जाया एमएलएबो जाया एनावहाय बिसिडिसिनि चेयारमेनबो जाया माबा मा होनो मेम्बारबो जाया होननायफोरखौ रिपिट खालामबाय थानांगौ औ बुंखादोंमोन ना बियो एकदम फेस टु फेस दा बिटिआर नि इएम रनजित बसुमतारी फैबा हाबहोगोन ना हाबहोआ नोंसोरलाय गैया बेयाव जायगा गैया बियो बिदिनो थांदों जोंलाय मानो ओंखारनो प्रमद बर'आ फैबालाय गैया जेबो जोङो माबा गैया फैनाया फैगोनब्रा जों थाबो जाबायना औ फन्द्र' दिनजों होगोन होनदों फेरेंगाया नोंसिनि हाफाटा 15 दिनजों होगोन होनदोंमोन बै समाव केम्पिंआव आरो नोंसोर आंजों लामा सामा रायलायाब्ला आंखौ फुटबल बादि जोनो हागोन होनना बुंनायफ्रा बोरै फुटबल बादि जो आंखौ होनना बुंदोंना बियो लामा सामा थाबायनायाव आं नोंसोरजों रायदावाबा आंखौ फुटबल बादि जो होनदोंमोन ना जोनो हासिगोन नै रानिपुरनि हिनजावफोर गथ' गंसे थांदोंमोननो इलेक्सन देरहाग्रानो ओइ बुरै मा खालामबावनो बे अमा बुन्दिखौ फानना हरदो होनना बुंजानाय जि फैला रागा जोंना फैबाय बेसाबो होनाया मानि थाखाय होनाङामोन नोंसोरलाय जोङो जेनेबा जोङो दिल्लीयाव थांनो होननानै दिल्लीयाव लांनो होननानै जोंनिबो आसिबिमानिफ्राय थैलादोंना सोरलाया नि थाखाय थैनांगौ होननानैहाय जोंनिफ्राय बिदों आसि हाबला हाबला थैहराखै दालाय बेसे दिल्लीयाव लानानै लेखियाव गारिखो मा गारिखो थैया खबरा गैया जों थैया लेखायाव जोंखौ माबा थुनानै होलायदों जोंखौ सोर होआ बेखौ ओरैनो आबसुनि होबाय दिल्लीयाव लानांगौनो 17 बोसोरा जों खाथिदों बहा लेखियाव गारिखो मा गारिखो दिल्लीयाव लानानै गैया होमबा दा जोङो नायजायाबालाय माथो जानो खय बोसोर 17 बोसोरा जेसेबांनाखि सार हाग्रामाया सलायदों बे समनिफ्रायनो गेजेर ससेनिफ्राय माबानाय जादों आरो दा बिसोर गाद्दारिसिन जाबाय आरो दिनै जोङो गामि गामि बेरायनानै नुदों गावनि गथ'खौ मोजां फरायसालियाव फरायहोनो हायै गोबां बिमा बिफाफोर दङ मोजां स्कुल कलेजाव फरायहोनो हायै गोबां बिमा बिफाफोर दङ दिनै जोंनि बिनानावफ्रा फंबायफ्रा लेखा फरायनो हायैनि गुजरात हारियानाव थांना बान्दा जाहैदों सोरबा नायदों ने दिनै गोसो जानानै न' गंसे लुनानै लानो हाया गोसो जानानै नांथारगौ समावबो गावनि बिमा बिफाखौ लोमजाबा मोजां हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनो हायै रोजा रोजा बर' फिसाफोर दङ जों बिसोरनि थाखायसो सोमावसारदों